পিছফালৰ পৰা যদি গ্ৰিপিং কৰে আপোনাক ধৰে কেনেকৈ এৰাব লাগে মানে 1000 Hey! Yo. Hey. Jangan begitu mana kan? Target. Hey. Jamil. Yo, Re. Awas kena itu ekor itu. Cina ha. 1, 2, 3. Yame. दिनै जों नैबे बड'लेण्ड काराटे एस'सिएशननि आन्डाराव गसाइगाव रनसाइदाम पस्ट अफिस रनसाइदाम बे केम्पासाव जोङो गोदानै दिनैनिफ्राय काराटे क्लास मोनसे जोङो जागायजेनबाय दिनैनिफ्राय बे क्लासा कन्टिनिउ जासिगोन आरो जोङो गासै बिटिआर मोनब्रै जिल्ला लानानै जोङो उदालगुरि बाक्सा चिरां आरो क'क्राझार बे जिल्ला मोनब्रैजों जोङो बड'लेण्ड काराटे एस'सिएशन जोङो सालायगासिनो दङ आरो जोंहा बड'लेण्ड काराटे एस'सिएशननि थांखियानो जाहैबाय दा जोङो नैबे जोंनि लाइमोनफोरखौ बोरैहाय जोङो काराटे डिसिप्लिन खेलायाव जोङो मोजाङै नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव लांनानै जों गेलेहोनो हायो मोजां जौगाहोनो हायो बेनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ माखासे गेजेराव जोंहा मेरला बिदिनो कोविड-19 लकडाउननि थाखाय जोङो क्लासफ्रा बन्द जानानै दङमोन दा जोङो गोदानै बेखौ सालायफिननाय जादों आरो नैबे जोंनि गसाइ गामियाव दिनै गोदान प्लेयारखौ लानानै जोङो ब्रान्च मोनसे खुलिनाय जाबाय आरो बेखौ जोङो दा कन्टिनिउ खालामलांसिगोन आरो दाख्लै बावैसो जोङो बेंटलावबो जोङो मोनसे कचिं केम्प जोङो खालामखांबाय बे हिसाबै दा काराटे जिहेतु दा अलिम्पिकआव मोनसे रिकगनाइज गेम जाबाय आरो आसामावबो बेयो रिकगनाइज गेम जाबाय जायनि थाखाय आसामाबो दाख्लै बाजेट सेसनाव फोसावबाय जे जाय गेलेगिरिफ्रा नेशनेल आरो इन्टारनेशनेल देरहाबोनो हायो बिसोरनि थाखाय साख्रिया दंसै आरो जायनिखि आवगोलाव गेलेबोनाय गेलेगिरिफोर देरहाबोनो हानाय बिथांमोननि थाखाय आसाम गभर्नमेन्टआ मोनसे पेन्सन 8,000 थाखा मान्थलि पेन्सन होनायखौ जोङो फोसावनाय नुदों आरो मोननायखौ नुदों जायनि थाखाय जोङो नाजागासिनो दङ जोङो बे काराटे मार्शल आर्टखौ थाखाय जोंनि गुदि बिटिआर ओनसोलाव